गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' फिसाफ्रा आसाम गौरब बान्था मोनना रायजोनि गोग्गानाय लाबोदों। बिटिसिनि बारग' सेरिकालचारनि सामलायगिरि डक्टर जगेश तिवारी, मानास हादरारि हाग्रामानि गाइड रुस्तुम बसुमतारी आरो आबादारि सर्वेश्वर बसुमतारीनो असम गौरब बान्था होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोना सुबुं समाज आरो रायजोनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय असम गौरब बान्थाखौ मोननो हादों। हाबा जाखानाय आइजोआ गोमादों। चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं आइपुवालि देवस्रि गामिनि थागिबि हबना हास्तानि बिजि दीपिका रयआ थांनाय 3 दिसेम्बर 2022 अक्ट'निफ्राय गोमानानै दं। मिथिनो मोननायब्ला बेलासिनि रिंगायाव फिसाय गैयैखौ खाबु लानानै न'निफ्राय ओंखारबोनायनिफ्रायनो दिनैसिम न'आव गिदिंबोफिनाखै दीपिका रयआ। बेनिखायनो सोरबा नुसनोब्ला 6002968825 आरो 9954836111 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सावगारिखौ बिखुङाव टिटु बानायदों सासे सुबुङा। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिग्बिनि सासे सुबुंजों सावगारि सेबखांजादों। जाय सावगारिया ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों आरो लोगोसे गोबां चर्चाबो जादों। मख'नो गोनांदि सासे सुबुङा गावनि बिखुङाव गिबि मन्त्रिनि टिटु दानानै लादों। गावनि बिखुङाव गिबि मन्त्रिनि टिटु दानानै लानाय सुबुंखौ दिग्बै गलायनि रायजो सोरखार होननानै मिथिनो मोननाय जादों। आइपुवालि पिकनिक स्पटनिफ्राय गोनांथार फोसावदों। सारि सारि बैग्रि बारि स्राय स्राय बिमा दै फैलाव गुवार सोमखोर दुब्लि हाग्राजों समायनाय बानायजानाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइपुवालि पिकनिक स्पटआ नोंथांमोनखौ आखाइ फायख'ना लेंहरगासिनो दङ। बे थावनायाव नोंथांमोना लावखार ओंखाम जानायजों लोगोसे बायदि बायदि बानायलु साजायनायजों सेल्फि लानो, आथिंजों गानानै सालायग्रा नावाव गाखोनो आरो गोदान बोसोरखौ बरायनानै गोसोखौ गोजोननाय लानो गोसोब्ला फैदो आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव। नाथाय लावखार ओंखाम जाग्राफोरनिसिम आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा खुंफुं आफादनिफ्राय मोनसे गोनांथार फोसावनाय। आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि साखाथियाव BBCAनि बानजायनायाव 6, 7 आरो 8 जानुवारि खालि लाइमोन मावदा खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बेनिखायनो आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ फैगौ 7 आरो 8 जानुवारि खालि लावखार ओंखाम जानायखौ साननैनि थाखाय बन्द थाथ'गोन। अब्लाबो दावबायनो थाखाय खुला थागोन होनना फोरमायहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जथुम्मायाव हारि राव आरो धोरोम बासिलासिनो बयखौबो बाहागो लानो खावलायहरदों। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 29थि बोसोरसेला जथुम्मायाव हारि राव आरो धोरोम बासिलासिनो बयखौबो बाहागो लानो खावलायहरदों। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि मथुराम ब्रह्मआ उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 29थि बोसोरसेला जथुम्माखौ रौतानि गेरेयाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बोहैथि दाननि 6, 7 आरो 8 खालाराव खुंफुंनो थाखाय साखाफारासै। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि मथुराम ब्रह्मआ जथुम्मानि सायाव गुवारै फोरमायथिनानै जथुम्मायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो मंगलदै बियाबनि MP दिलीप सुखियामोनखौ बाहागो लागोन होननानै मिथिहोदों। बिटिआर गोरोबथाया बर' हारियाव अलखद लाबोदों। थांनाय 2020 मायथाइनि 2 जानुवारियाव जालांनाय 3थि गोजोन बर' बिटिआर गोरोबथाखौ लाना गोख्रों बेरेखा बिबुंसार होदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय देख्रेब नार्जारिया। बिथां दैदेनगिरिया बुंदों बिटिआर सुक्ति खालामनानै बर' हारिखौ गिदिर खैफोदाव लाबोबाय होनना। दावराय देख्रेब नार्जारि बिथाङा दिनै खौरां मेलनि गेजेरजों बुंथिदों दि आथिखालाव भारत सोरखारा कमतापुर रायजो जानो थांगासिनो। कमतापुर रायजोआव बिटिआरनि क'क्राझार आरो चिरां जिल्लाया दाजाबजानो थांगासिनो होनना बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों बर' हारिया दिनै बिटिआरजों जेबो रैखाथि गैला होनना। दिनै मोनफ्रोम गोहोआनो आसाम सोरखारनि आखायाव थांबाय होनना गोख्रों अजद होदों। जाख्ल'नाय गैयै सोलायनायनि स्ल'गानजों बिटिआर दखल खालामनाय प्रमद बर'नि सरकाराव जाख्ल'नायनि गोख्रों अजद होदों रायजो राजाफ्रा। सरकारि PMAY न'नि मुङाव गोरिब रायजो राजाफ्राव 2500 रां लानानै अजद होदों सरकारि न' मोनगिरि रायजो राजाफ्रा। बाक्सा जिल्लानि बागानपारा BTC बियाबनि सिङाव थानाय खाग्राबारि PCTCनि चेयारमेन हेंथायै सोमजिदों रां घुस लानायनि गोख्रों अजद। खाग्राबारि PCTC चेयारमेन मुकुल हुजुरनि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों न' मोनगिरिफ्रा। सुबुं समाजखौ मुगैहोनाय मुगैथाव जाथाया आथिखाल समाजाव बांदों। खनले खनले जादों जिनाहारनि जाथाया। बेबायदिनो मध्य प्रदेशनि बेतुल जिल्लायाव BJPनि सासे सोद्रोमाया 13 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो सोमजिदों दुंहाव थासारि। रागा जोंखांनाय रायजोफ्रा BJP दैदेनगिरिनि गारिखौ सावना सिलिंखार खालामदों। जिनाहारि खालामग्रा BJP लिडारनि मुंखौ रमेश गुलहानि होनना मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आयेन बेरेखा ट्राकजों लोगोसे जौ हमदों पुलिसा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव गोबां बिबांनि अरुणाचल जौ हमदों। सिमलतापु पुलिस बिफाननि गोख्रों सोद्रोमनायाव 20 लाख रांनि जौखौ हमनो हायो होनना पुलिस सुलुङाव फोरमायदों।